लोगोफोर फाइनली दिनै जों न'आव थांनो मोनसिगोन ना गोदले न'आव थांनो मोनसिगोन जागोदल' हामबाय जादों आयौ सुफ्ले जुबजाबाय नै इथिंबो सुजाबाय बिथिं सानानै बिथिं मोनसे टिसु जालायबाय दा लोगोफोर दिनै 6 दिन थाबाय 6 दिननि उनाव न'आव थांनो मोनसिगोन आरोना दिनै बिराद माने थाबाय आरो ग्लुनिया माने जोंहा मा जादोंमोन थैया माने इनफेक्सन जाजोबदोंमोन आरोना माने निम'निया जानानै बिखायाव एकदम गाज्रि जाजोबखादों आरोना ओमफ्राय बे थैयावनो पुरा एन्टिबायटिक होयै थैखौ साफा खालामजोब्बाय दिनै 6 दिनाव ओमफ्राय दिनै दा मोजां जाबाय आरो बेनिखायनो थांनो हासिगोन लोगोफोर जोब्बाय खामानिफोरा जालांबाय डिस्चार्ज पेपार मोनफैबाय नै गासै बिलिं लोगोफोर न'आवथ' मोनफैनाया मोनफैबायमोन नाथाय एन्जरा नैलै आयौ मा खालामजोबना दोनदो एकदम माने माबासे हामनानै सेस खालामजोबना दोनदो न'खौ मुथिनिफ्राय दिनैलासो सानसेबो एन्जर गैयामोन नैलै बिसनाफोरखौ नायसोनाय सोरबा उन्दुना दोननाय गिदिर खालामजोबना दोनबाय नै अरसि जुना दोनदो नै एकदम लेथ्रा गादलाजोबदो नै बेग सामानि उखिदो मा मोननै उखिदो बिसोरनिया एकदम सेस गासैनो खेब गादलाजोब्बाय दा लोगोफोर न'आव साफा खालामनायावनो बिराद लेट जाबाय आरोना ओंखायनो खिसारिखौनो संनानै जाबाय थाबनो मानो होनबा गाबोन थाबनो उथिनांगोन गाबोन फुंनिफ्राय जा गुदलुनिया फाइनेल एग्जामबो दङ आरोना गाबोननिफ्राय थ' टाइमाबो 10:30 जालायलांबाय ओंखायनो खिसारिखौनो थाबनो संनानै जाबाय नैलै दारि लाखिनाय गोदान लुक नुमालाय बारायगोन नुबा मानसिखौ जाय इखौ साफ्रेनो हागौमोन दारिया मोजां गैया नायना ससेल' नोंनि बे गमथाथा दारिखौ साफ्रेनो हाया माथो नों काल' खालामनांगौ मलिस खालामनांगौ थाब लागायबावनो माबायदि नांदो लोगोफोर आंनि दारिखौ कमेन्ट खालाम लोगोफोर सानजौफुंनि ओंखाम संगासिनो नैलै बेयाव बेदर फाटा बान्दा कबि मायबा मायबि होनानै बेदर संदो ओमफ्राय नै बिथिं नाबो दोङो बेनिफ्राय नैयाव पालें रुदो ओमफ्राय नैबेखौ आरो बोराया दिनै बिसिप डिउटि नालाय ओंखायनो दा ओंखाम दा सानजौफुंबो जानो हांगोन खिन्थु दा मोनायाव जानो थाखाय बेखौ नास्ता बानायनानै टिफिनाव सोनानै हरनांगौ आरो नै जा गुदला स्कुलनिफ्राय फैबाय दासो एग्जाम दङमोन आरो ना दिनै मा लिरना गुदलु पुरा लिख दिया ना सही से कुछ भी गलत नहीं किया ना दिनै आरो मुलिबो जाबाय दोङो ना मानसिया ओंखायनो थाबनो बिखौ एग्जामखौ लाग्रोनो होनानै लाना फैबाय आरो ओरैबाथ' 2टा बाजायाव सुट्टि जायो दिनै नै 11टायावनो लाना फैबाय मानसिखौ ओमफ्राय नै बिथाङाबो थांसिगोन जायै लोङै ओमफ्राय नै आंनिया खामानि दंबावो आरो बेखौ टिफिनाव सोना होनांगौ बेखौ टिफिनाव सोनानै होनि किसको मारना है बोलो बोलो किसको मारना है कंबल बुना लाना बैठा सायाव तो चलो जाओ ऊपर जाते बेटा ऊपर हाँ लेके आओ किसको लेके फ्लैट ब्लॉक्स को मुझे अच्छा लग रहा है इसमें सेफ्टी है अंदर चप्पल नहीं है तुम मत जाओ बेटा रहो अंदर नहीं सच सायाव कंबल दंगे लाना फैनी चलो जल्दी इतना लेजी यार क्योंकि मैं गेट से काम हूं इसलिए कंबल जमा लानानै फैनी होदो बुनाय मोनसेया दामनो माबा बेयाव फेक्ट्रि दोङो लोगोफोर ओइयाव कम्पानि मोनसे दोङो आरोना नुदों नुहराखै ओइयाव मानामो आरोना बिराद मानामो बियार फैक्ट्री है बियार कौन सा बियर बियार मतलब ड्रिंकिंग वाटर it's just making with alcohol after drink the beer man is healing this type ऐसे हिलता है समझ गया that's called गंदा पानी उसको गाओ चलो यार पीटो मैं इसको ऐसे पीता हूँ ऐसे पीटने से क्या है जितनी भी इसमें गंदगी है ना आई सिंगाव सोसरिजबाय का हुआ है आय उदला ओइ गुसु मोनसेयाव आय दुरो बेटा ओइ नाय मानो सिंगाव गुसु थाबाय थादो बियो आं जागोन बिथियाव बुनाय मोनसेया नैलै लोगोफोर थाइजौआ एबा जानो सातसानिफ्रायनो खाहरना जानो हागोन थाइजौआनो ओरैबायदि थाइजौखौ ओरै माबादो तगनदो खुबै खालायनासो जायो नैया
लोगोफोर ओरै तखनदो खुबैख्लायनानै जायो जोंहा नैलै खागोन आरो नैलै गंलायनो खागोन नैखौ गंलायनो खागोन ओइ नैदि थाइजौ ओइदि थाइजौ ओरैसो गंनांगोन नैलै जोंसो ओरैसो खायोमोन ना ओरैसो खानांगोन नैलाय इखौबो सां थाइजौ नै आरो जामबो थायसिगोन जा आरो थायगोन दानो थायनो जायाखै जामा खाननैसोआनो जायो बिराद थाइजौ लोगोफोर सानसेयाव नैलै ओइ नैथिं थाइजौ इथिबो थाइजौआनो थाइजौ खान्थालानो खान्थाल ओमफ्राय नै खान्थालाबो थिग थाखादो नै फांसे लोगोफोर थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों